खुलुमबाय गासैखौबो आं दिनै दोंसे गोदान खन्थाइ लानानै फैबावलायबाय। खन्थाइखौ लिरदों कलेश्वरी स्वर्गियारी आरो खन्थाइखौ आवरायदों कलेश्वरी स्वर्गियारी। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलां दिनि। आफा आफा नों खोनादोंना आफा? आइनि हसिख्राव गाबनाय। नों खोनादोंना आफा? आइनि हसिख्राव गाबनाय। आफा नों खोनादोंब्लाबो बबा जानानैसो नों थानांबाय आफा। आइनि मेगननिफ्राय रथ' रथ' ओंखारनाय मोदैखौ नुनानैबो सिरियैसो नों थाखुमानानैल' थानांबाय आफा। आइनि मेगननिफ्राय रथ' रथ' ओंखारनाय मोदैखौ नुनानैबो सिरियैसो नों थाखुमानानैल' थानांबाय आफा। आफा आफा नों आंखौ मानो रायदावलाङासै आफा? नों आंखौ मानो रायदावलाङासै? आं मोनदांदोंमोन आफा नोंनि गोसोनि रावखौ आंखौ लानानै दि नोंहा बेसेबां सिमां दंमोन आफा। आंखौ लानानै दि नोंहा बेसेबां सिमां दंमोन आफा। दिनै आं मिथिस्लाबासै आफा आंनि बिखानिफ्राय नों मानो गोजान जालांखो आफा? आंनि बिखानिफ्राय नों मानो गोजान जालांखो आफा? आइखौ मानो हारसिं गालांखो आफा? आइखौ मानो हारसिं गालांखो? नों आइखौ नुदोंना आफा? एसेबां सुबुंनि गेजेराव थादोंब्लाबो आइनि मेगनाव मोदैया रानाखै आफा। एसेबां सुबुंनि गेजेराव थादोंब्लाबो आइनि मेगनाव मोदैया रानाखै आफा। नाथाय मानो नों बुजिदोंना आफा? आइखौ रावबो गोजोन होनो हायाखै आफा। आइखौ रावबो गोजोन होनो हायाखै आफा। आइखौ मानो हारसिं गालांखो आफा? आफा नों मानो आइखौ हारसिं गालांखो? गोजोन्थों खन्थाइया एसेनोसै।